थांनाय 17 बोसोरनि इएम आरो थांनाय 5 बोसोराव इएम बिथांमोनखौ रायजो राजाया बोख्लायनो थांगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों प्रदीप नार्जारिया। 29 नं सुक्लाय सेरफां बियाफाव इउपिपिएल दोलोआ दायो थाद'नाय गैयै बिसायख'थि फोसावदिं मेल खुंगासिनो दं। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ समनि इएम गणेश कछारी बिथाङा रायजो राजानि जौगाथायनि जेबो खामानि मावाखै। थिग बेबायदिनो थांनाय 5 बोसोरावबो बिजेपिनि इएम रनेन्द्र नार्जारि बिथाङा रायजो राजानि थाखाय जौगाथायनि खामानि मावाखै होननानै फोरमायदों इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रदीप नार्जारिया। बिटिसिनि 5 खोलोबनि बिसायख'थियाव 29 नं सुक्लाय सेरफां बियाफाव इउपिपिएल दोलोनि बिजाथिखौ रायजो राजाया गोबां भट होनानै देरहासार खालामनो थाखाय साखाफारा। थिग बेबादिनो दायो थाद'नाय गैयै इउपिपिएल दोलोनि मावथि आरो दैदेनगिरि बिथांमोना थाद'नाय गैयै गामि गामि बिसायख'थि फोसावदिं मेल खुंगासिनो दं। फैबाय थानाय जि 22 तारिखआव इलेक्शन जानो गोनां खम सम माने सफैथारबाय, खमाबो सम आरो बिनिखायनो बयबो गामि बा सुबुरिफोराव हाबदों आरो रायजोफोरजों सावरायदों, मत बिनिमय लादों आरो बेबायदि हिसाबै बयबो लोब लोब ओंखारदों आरो इउपिपिएलनि जि सरकार फिन फैफिननाय प्रमद बर' सारखौ शिफ्ट खालामफिननो थाखाय फिन फैफिननायखौ लुबैदों रायजो राजाफोरा। प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे 5 बोसोर जिथु सरकार सालायदों बिनि जिखिनि खामानि मावनाय, बिनि जिखिनि सममर्यादा सम उन्नयन जि रायजो राजाफोरखौ बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै खामानि मावदों, बेखौनो नोजोर होनानै रायजोफ्रा फैबाय थानाय समाव भटारफ्रा प्रमद बर' सारनो भट होनो थाखाय थियारि आरो सुक्लाय सेरफाङावबो बयबो बुंलायदों जे खुगायाव ओंखारदों जे बेवहाय इउपिपिएलआनो स्ट्रं दङ आरो इउपिपिएलआनो गुबुन दोलोनि सिरि हाइस्ट मोनसे पजिशनाव दङ आरो बेबायदि हिसाबै भटार बा रायजोफोरनि दैदेनगिरिफोरनि बुंनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ देरहागोना रोखा जानानै दङ आरो जोंबो अनुभब खालामदों जे जोङो स्ट्रङै दङ सुक्लाय सेरफाङाव इउपिपिएल हिसाबै जे फैबाय थानाय जि 22 तारिखनि इलेक्शन, बे इलेक्शनाव बयबो रायजो राजाया भट होनानै जोंनि बे सुक्लाय सेरफांखौ देरहासार खालामनानै जाहाथे प्रमद बर' सारनि जि सरकार फैगोन बे सरकाराव अंखिदार जागोनखौ मिजिं माने थिनो हायो। जिहेतु दायो नोंथाङा फैबाय थानाय समाव बेसेबांसो जितु रायजो राजानि जितु मदद लानानै देरहासार जागोन सानो? दिनैनि तारिखआव 100% माने मोनसे फोथायनाय लाना फैनो हायो। मानो होनबा 2020आव इलेक्शन गेलेदोंमोन आरो बिनि जिखिनि माने खामानि मावनाय बा जिखिनि रायजोफोरनि अनसायनायफोरखौ नुयोब्ला दायो जिखिनि अनसायदो 2025आव बिनिख्रुइ बहुद आकाश पातालाव दङ आरो बेबायदि हिसाबै जोंनि सुक्लाय सेरफाङाव इउपिपिएल हान्जाया देरहासार जानाया रोखा। बेसेबांसो जितु भट लानानै देरहागोन? दा बेवहाय भटनि खेथ्रआव रायजो राजा बा भटारफोरानो राजा। बेवहाय रायजो राजाफोरा बा भटारफोरा जुदि भट होयोब्ला गोबां भटनि बेबदानाव देरहागोनखौ जों मिजिंथिदों। मानो होनना बुङोब्ला थांनाय 17 बोसोराव गणेश कछारिया बेवहाय भट लानानै इएम जादोंमोन आरो बे इएम जानायाव बिथांमोननि खामानि मावनाय दांनायखौ मोजां मोनैनि थाखायनो 2020आव बिथांमोनखौ खिक्का होदों आरो जायनि थाखाय 3rd पजिशनाव थानो गोनां जादों आरो बिनि उनाव दायो जि इएम बयबो रायजो राजाफोरा भटारफोरा बुंलायदों जे फैबाय थानाय जि 22 तारिखनि इलेक्शनाव बिथांखौ एखेबारे माने 100% बिथांखौ फेजेननो थाखाय खामानि मावगासिनो दङ भटारफोरा आरो बेबायदि हिसाबै बिखौ 22 तारिखै माने खिक्का होना रोखा बयबो रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि भटारफोरा आरो इउपिपिएलआ मोजां मोनसे रोखोम माने लानानै भट लानानै देरहासारनाया खाटां जानानै दङ दिनैनि तारिखआव।